हेलो रायजोफोर गिबियावनो साफ्रोमबो बर' रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोजों खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। लोगोसे साफ्रोमबो बर' रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे RBTC चेनेलावहाय आंनि गोसो गोरबोजों फिन खनसेबाव बरायनानै लाग्रोबावनाय जालायबाय। रायजोफोर आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव गासैबो मोजाङै दं होननानै, आरो लोगोसे नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायदोंब्ला हयथ' स्किप जोबजासिम नायलांगोन होननानै, आरो लोगोसे नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानै हाबफैदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब, शेयार, लाइक आरो कमेन्ट खालामगोन होननानै। रायजोफोर, आं दिनै आंनि मोन्दांथिजों आङो जाब्लाबो जायाब्लाबो फंनैसो नोंथांमोनजों सावरायनो नागिरदों बा लुबैदों। बेनो जाहैबाय, जोंहा आथिखालाव गोबांथार ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय सावरायजाबाय थानाय बा गोबांथार बे बाथ्राखौनो लानानै जोङो भिडिअ भाइरेल जानायखौ जों नुनो मोनदों। बेनो जाहैबाय जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर जोंहा दिपेन बर' सार बिथाङा जोंनि BTCनि बर'नि जे राजनितिक दोलो बा रिजनेल पलिटिकेल पार्टि, बे रिजनेल पलिटिकेल पार्टिफोरखौहाय मोननैजों जयै गोरोबलायनानै खामानि मावनो खावलायदों। BTCखौ रैखा खालामनांगौनि सार्थ'आवहाय आरोखि। दा बाहाय ओरैबादि साननो गोनां बयनावबो सोंथि सिखारदों आरोखि। नट अनलि दैदेनगिरिफोरनावल' बे सोंथिया सिखाराखै बा सोरबा लिडारफोरनि गोसोआवल' बे सोंथिया सिखाराखै, गासैबो जोंनि समस्त बर' रायजो राजा जाम्बा जाम्बिनि सायावबो गोसोआवबो बे सोंथि सिखारदों आरोखि। दिनै थारैनो गमामायैनो बे मोननै जोंनि पलिटिकेल हान्जाया ज' जानो हामारगोन ना रायजोफोर? बे मोनसे रायजो राजाफोरनि गिदिरथार सोंथि। आरो मोनसे गोसोआव गोजोननाया बेनो, थारैनो जुदि खौसे मोननैबो जानो हायोब्ला बेयो आरो बेनिफ्राय देरसिन आरो गोजोननाय बर' हारिनि गेजेराव थानाय नङा आरोखि। बे मोनसे। नाथाय साननो गोनां बाथ्राया नैबेसो रायजोफोर, जे BPFआबो बुंदों खौसे जा, UPPLआबो बुंदों खौसे जाफै, नाथाय गावबागावनि पार्टियाव लेंहरनानैसो खौसे जानो थिनदों, मिथिबाय? आरो BPFआबो बुंदों गावसिनि पार्टियाव फैनानै खौसे जाफै। दा दाउटआ नैबेसो, जे सोरबा मोनसे पार्टिया गावनि पार्टिखौ नागारनानै, गावनि पार्टिखौ सिफायनानै मोनसे पार्टियाव जगदान होगोन ना? दा बे गिदिरथार सोंलु आंनि गोसोआव बेरखांनाय बे। बेनिफ्राय मोनसे बाथ्राया साननो गोनाङा नैबे, जे जोंहा 40टा समष्टि दङ BTCआवहाय। दा बे BTCनि 40टा समष्टियावहाय बिथांमोनहा सोरबा BPF बा सोरबा UPPLनिफ्राय बुंज्लायदों बा रायज्लायदों जे 20टा सिट शेयारिं खालामलायनानै गेलेनायनि बाथ्रा, नङा होमबा? दा बियो बेसेबां पसिबल जागोन? जोंनावथ' दैदेनगिरिया बारा जाबाय रायजोफोर। दिनै बर'नाव दैदेनगिरि बारा जानायनि थाखायनो, लिडार बारा जानायनि थाखायनो दिनै जोंनि बर' जाथिया खौसे जानो हाला बा खौसे जायाखै। आं बेखौ बुंगोन दिनैनि समावहाय। दा बाहाय UPPLनिफ्रायबो जुदि केन्डिडेटआ 40टायावबो होनायनि थांखि दंमोन, आरो सोरबाया बबेबा बियाबनि जानानै केन्डिडेट मोननायनि आसायाव दंखायो दा, सोरबा BPFनिफ्रायनो होन बा सोरबा UPPLनिफ्रायनो होन। नाथाय बिथांमोननि बुंनाय बादि पार्टि हिसाबै जुदि सिट शेयारिं खालामनानै, सिट रानलायनानै जुदि 20टा गेलेयोब्ला 20 जनल'सो मोनसे पार्टिनिफ्राय मोननाय जानोसै केन्डिडेटआ, नङा होमबा? दा 20 जननि गेजेरावहाय 40 जननि गेजेरावहाय जुदि 20 जनल' मोनोब्ला, बै 20 जन जायफोर बिथांमोनहा आसा खालामनानै दङमोन, बे बिथांमोनहा UPPLनिफ्रायबाबो पार्टि गारगोन आरो BPFनिफ्रायबाबो पार्टिया गारगोन। बिथांमोनहा बे खाथांखा। मानोना बिथांमोनहा गावसिनि बबेबा बियाबावहाय पार्टिनि टिकेटखौ मोनखागोन, दासिमाव आसा दङ। दा थाङै थुङै बिथांमोनहा बेबायदि जायोब्ला मा जागोन? सोरबाया BPF पार्टिखौ नागारनानै, सोरबाया UPPL पार्टिखौ नागारनानै बिथांमोनहा इन्डिपेन्डेन्ट गेलेगोन। मा खौसेथि जागोन बेयो? मा खौसेथि जागोन बेयो? आरो इन्डिपेन्डेन्टलि गेलेनायखौल' दाबुं, गेजेर टिकेट होयोबा BJPआव आं थांनोसै, टिकेटखौ नै BJPआ होनोसै,
फैदो जोंनि पार्टियाव नोंथांनो नोंथांनि बियाबावनो टिकेटखौ नोंथांनो होनोसै नोंथाङानो MCLA खौ गेलेदो अब्ला BJP नावसो थांसै बिथाङा बे खौसेथि जागोन नामा रायजोफोर आं नुहुरदों इम्पसिबल बियो जाया माब्लाबाबो मोननैबो राजनीतिक दोलोआ माब्लाबाबो खौसे जानो हानाय नङा बे आंनि मोन्दांथि रायजोफोर आरो मोनसे खोथाया नैबेबो स्पष्ट बियो थारैनो नोंथांमोना इयुनाव नुनो मोनगोन 20टा बियाबखौ हयथ' रानबाय जानो हागौ रानलायबाय आं मानिबाय नाथाय ओरैबायदि मोनसे बाहाय बेले-बेजे जाहैबावगोन जे नैबे बियाबखौ जोंनो हगारनांगौमोन UPPLनो नैबे बियाबखौ जोंनो हगारनांगौमोन BPFनो नैबे बियाबखौ जोंनो नांगौ UPPL पार्टिनो नैबे बियाबखौ जोंनो BPFनो नांगौ दानिया मा जागोन बबेबा बियाबखौ मोननैबो हास्थायनानै दं मोननैबो पार्टियानो हास्थायनानै दं दाना बे बियाबखौ UPPLनो हगारनो ना बे बियाबखौ BPFनो हगारनो खायजिया बावबो जागोन नंखायनो आं नुहुरदों आंनि मोन्दांथिजों रायजोफोर पलिटिकेला माब्लाबाबो खौसेयाव फैनाय नङा खौसे जानाय नङा जाथिनि माबा मोनसे संगठन हिसाबै खौसे जानायबा आं बेखौ मानिगोन नाथाय पलिटिकेलाव माब्लाबाबो बिथांमोना खौसे जानो हानाय नङा नो डाउट जायोबा जोंनि थाखाय मोजां आरो जों लुबैया जे खौसे जायिखौ माबा खौसे जानायखौ माने बयबो बर' जाथि बा बर' हारियानो दिनै लुबैयो दिनै खौसे जायैनिसो जोंनि माखासे बर' रायजो राजाफ्रा खुद्रिनानै दं खौसेखौ लुबैदों नाथाय राजनितिकआनो डाबल जोंनि जाथि मोनसेयावनो मोननै जोनोम जाखाबायब्ला हागोन ना खौसे जानो बयबो गावबागाव स्वार्थआव खारसै आजिखालिनि लिडारफोरा राव लिडारनि खोथाखौबो जिबनावबो फोथायनो हाया दिनैनि समावहाय गासिबो पलिटिकेलनि माबाजों लांजोब्बाय माने रावबो जाथि हारिखौ साननानै पलिटिकेल गेलेग्रा गैया रायजोफोर मिथिबायना गावनि स्वार्थनि थाखाय जातिखौ रायखां जातिनि मुं लानानैसो पलिटिकेलखौ गेलेयो नाथाय पलिटिकेलाव जातिनि हारिनि लानानै माब्लाबा पलिटिकेलबो जाखाया बे पलिटिकेल हान्जायाव गोबां हारिसाफोर थागोन गोबां रोखोमनि हारिफोर थागोन हारिसाफोर थागोन बाहाय जुदि नों खालि जातिनिल' खोथा रायलायनानै खालि जुदि जातिनिल' खामानि मावनायनि खोथा बुंबाय थायोब्ला दिनैनो गाबोननो गुबुन हारिसाफोराबो बे दोलोखौ नागारलांगोन अब्ला नोंथांमोना नायदो जों मिथिगौ जोंनि BTCआव ओरैनो बर'नि मेजरिटिया 30% नाथाय गुबुनासो 70% जुदि बिदि जानांगौब्ला दोलोआ लासै माने गुसेब जालांगोन आरोखि बे आंनि मोन्दांथि थ' रायजोफोर नोंथांमोनहा मा सान्दों जोंथ' लुबैयो खौसे जानायखौ बर' हारि हिसाबै खौसे जानानै खामानि मावोबा नोंगौ आवगायो नाथाय जों लिडारफोरनि गेजेरावसो खौसे गैया नाथाय जों रायजो राजाफोरनि थाखाय रायजो राजाया अरायबो रेडि अरायबो माने मा होनो खौसेयाव सापर्ट दं दिनै नोंथांमोना जुदि खौसे जायोब्लानो रायजो राजा खौसे जायैनि जेबो माबा गैया खोथा गैया दा खौसे जानो हायैया माखासे नोंथांमोन दैदेनगिरिफ्रासो जानो हायाखै थ' रायजोफोर नोंथांमोनहा बिनि सायाव मा सानो आरो आं माबाफोर जुदि बिनि सायाव गोरोन्थि बाथ्राफोर बुंफ्लांबायबा आंखौ निमाहा होनो हागोन बर'नि फिसा होननानै थ' रायजोफोर नोंथांमोना मा सानो कमेन्ट सेक्सनाव कमेन्टखौ लिरनो दाबाव जाहाथे नोंथांमोननि मोन्दांथिनि गेजेरजों आं आरोबाव बुजिनो हायो बिनि थाखाय स' भिडिअआ गोलाव जाबाय आं बेखिनियावनो भिडिअखौ दोनथ'नो लुबैयो स' थेंक इउ फर वाचिं जय बर' हारि